साख्रि होब्ला जोंनो साख्रि हो आरामसे न'आव जिराय जिराय थानानै जागोन जोंफोरो गोजानाव फैनानै मा होनो मावनानै जायाबानो उफाय गैया जों गोरिब जाबाय नालाय जोंहा दा मावनानै गोजानाव फैनानै मावनानै जायाबानो उफाय गैया थ' नोंथाङा जुदि साख्रि होनो हायोबा आराम होनानै जोंखौ आराम आलो आलो जाहोबानो जाबाय दा स' मा बुंनो आङो दिनै माने सानैसे हेटार्सफोरनि सायाव भिडिअस लाबोदों आरो ना मानो होनबा बुङाबाबो जाया आरो मानो बुंजानो जोङो एसेबां खस्थ' मावनानै जादों गाव गावनि मा होनो आथिङाव गसंनानै जादों जोङो मा रावनिबो बिबायनानै जायाखै नङा होमबा स' बिनिखायनो बुङाबाबो जाया बिथांमोनखौ बेनिफ्राय मा होनो बिसोरजों मानो बुंजानांगौ डाउनाव दोनजानांगौ बे नङा स' बेनिखायनो आं बे भिडिअसखौ लाबोदों आरो ना मानो होनबा साननानै नाय ओरैबायदि खस्थ' मा होनो जोङो गुबुन जायगायाव फैनानै मावनानै जाफैयो बेबो गथ' गोरलै लानानै मा होनो आङो 6 मान्थनिफ्रायनो आंनि फिसाजो गोरलैखौ लानानै आङो खस्थ' मस्थ' बिखुङाव बाना फैनानै आं डिउटियाव फैयो डिउटियाव मावबाय थायो आरोना फिसाजो नै दालाय 1.5 बोसोर जालायलांबाय फिसाजो आंना थ' 6-7 मान्थनिफ्रायनो मावनाया धेमालि नङाना गोरलै बिबारनिफ्रायनो नै डिउटि मावै मावै दायो देरलायलायबाय डिउटि मावो खामानि मावनानै जादों न'खर खुंदों आं बायदि मानसिखौ बेफोरबायदि सोदोब बुंनाया माने जोबोद रागा जोंथाव आरोना आंखौ दिनै रागा फोजोंदों आरोना स' बिनि थाखाय आं भिडिअसखौ लाबोदों मानो होनोबा गोथार शास्त्रआव लिरनाय दङ नोंगौ मा होनो मूर्ख मानसिनिफ्राय गोजानाव था होनदों नोंगौ बेनि थाखाय माने फेसबुकआवबो सेलेक्ट खालामनानै लानो हायो जोङो माबायदि मानसिखौ जोङो फ्रेन्डशिपआव दोननांगौ स' दायो मिथिबाय बिनि थाखाय आङो मा होनो बिथांखौ फ्रेन्डनिफ्राय माने रिमुभ खालामसिगोन आरोना स' बेयावनो मिथियो मोजां आरो गाज्रि लोगोखौ सायख'नो हायो बेनिखायनो आङो शास्त्रआव लिरनाय बायदियै बेफोरबायदि मानसिनिफ्राय गोजानाव थानो आं हास्थायो आरोना स' जियानो जा आङो फंनैसो बुंनो फैदों नोंथांमोना मेसेजखौ नायनानै लागोन स' आङो दायो डिउटियावनो दङ आं डिउटि ड्रेसैनो भिडिअसखौ खालामनांगौ गोनां जाबाय बेसेबांबा गोजौआव दंफैयो आं नै दायो भिडिअस बनायनो होननानै माने मा होनो एसे नै बेसेबांबा गोजौआव दंफैयो आङो 5 फ्ल'रावहाय 5 ना 6 फ्ल'र लिफ्टआ 5 फ्ल'रसिम दङ बेनिफ्राय 6 फ्ल'रसिमहालागै गैया बेखाय आं दायो 6 फ्ल'राव दङ ओमफ्राय आङो माने जोबोद दुखु मोनदों आरोना बेनिफ्राय बेफोरबायदि भिडिअसखौ माने लोगोफोरनि सिगाङावबो रायलाय जाया नालाय माने रेसपेक्ट थायोना स' बिनि थाखाय आङो एसे गोजौआव फैनानै भिडिअसखौ बनायनाय जादों आरोना स' जियानो जा आं बे फंसे बाथ्राखौहाय रायलायनो फैदों आरोना नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनो फैदों ओरैबायदि गाज्रि सोदोब हरदों आरोना बे आंहा मा दाय जाखो देलाय मा होनो आङो मैया फेसबुकआ खुलिबाबो अन जायैनि थाखाय आङो भिडिअस लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय बे भिडिअसखौ बिमा फिसाजों बनायदों आरो आंनि फिसाजों आंजों ओमफ्राय दा बेयावनो आंखौ ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुंबाय नालाय नोंथांमोना स' होमबा बेबायदि मानसिखौ रिप्लाइ होनांगौ ना होनाङा होआबाबो जाया मानो होनोबा बेबायदि मानसिया माने बुंबाय थायो होआबाबो रायाबाबो होनाबाबो जाया नङा होमबा आरो बिसोरो गाज्रि बाथ्राफोरजोंबो माने अरफोर बायदि सावग्लुंबाय थायोनो सावग्लुंनो बेबायदिनो नागिरो ओंखायनो शास्त्रआवबो लिरनाय दंखायो बेनिखायनो जाय गाज्रि बिथांमोननिफ्राय गोजानाव थानाया मोजां आरोना जोङो सायख'नानै लानो हायो बेयावनो पस्टफोरनि गेजेरजोंनो एबा मेसेजफोरनि गेजेरजोंनो मोजां आरो गाज्रिखौ दानि जुगावहाय मिथिखायो जाय बायदि मानसिया गाज्रि कमेन्ट हरग्रा नोंथाङा नुदोंब्ला बिनिफ्राय आनफ्रेन्डआव था बायसेन्सनि थाखाय आरोना मानो होनोबा बियो नोंथांनि थाखाय जेबो मुलाम्फानि थाखाय फैया जेबो हेल्पनि थाखायबो फैनाय नङा फिउचारावबो आरोना स' आंहा दायो समबो गैया आं डिउटियावनो दङ आं भिडिअसखौ बानायनोबा गोबां दङ मा होनो बेबायदि हेटार्सफोरनि थाखाय
माने बुंनांगौ गोबां बाथ्रा दङ नाथाय आंहा दायो सम गैयिखाय आङो लाबोनो हाया आरोना एसेयावनो आङो दोनथ'नाय जाबाय माने बांद्रायबा आङो न'आव थांनानै माने डिउटि गखांनानै आङो मोजांसे रायज्लायगोन नोंथांमोनजों फैगोन हेटार्सफोरनि थाखाय भिडिअ लाबोनो थाखाय माने आंबो गेजेर जानानै थाया आरोना मानो होनबा बिथांमोनखौ बुंग्रा रावबो गैयिखायनो बिथांमोना साहस मोनो आरोना माने लामा मोनो बेनि थाखाय भिडिअसखौ लाबोनांगौ मानो होनोबा जोङो रावनिबो सायाव जायाखै नङा होमबा जोङो गाव गावनो खस्थ' खालामदों खुद मावदों दांदों जादों सम गैयि सान हर जोङो खस्थ' खालामो सानावबो सानसे मावसिगोन न'आव थांनानैबो मोनायावहाय गाव गावनि नांगौनि थाखाय न'खरनि जानाय लोंनायनि थाखाय जोङो खस्थ' मावनानै जोङो जानानै दङ जों बाहेरायाव थादोंब्लाबो रायजो राजा आइ आफा गामिनि गासैबो जोंजों लोगोसे दङ थायो जोंहा बड' कमिटि दङ रायजो दङ बिथांमोनानो नुयो जों माबायदि खस्थ' मावो माबायदि जायो स' जोंहा जेबो प्रब्लेम गैया नाथाय बेफोरबायदि फेसबुकआव फ्रेन्डशिप गाज्रि लोगो थानायनि थाखाय जोङो बेफोरबायदि गाज्रि बाथ्रा बुंजानांगौ गोनां जादों बेनि थाखाय आङो माने बे भिडिअसखौ लाबोनाय जाबाय आरोना थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय आङो दायो भिडिअसखौ आपल'ड होनोसै